It's the first. There is Simba's heart. So, Bharat no Bantam Asam. Only one. The times of a Gopinath Boto. Manamanai, Burimanai, Asama, Bangladesh, and Tangsiman, Waisam of Pakistan. We didn't look up governance of Bangladesh. Go, Pakistan and Kamina, Bharat to the town. Hayani tribal or Hazani tribal. Menai tribal polis subidani व्यवस्था खालामनानै होलांदों नुखादों बिथाङा आसामाव सोर दं ट्राइबेल मानसिनि अनगा सोर दं हाजोनि ट्राइबेल हायेननि ट्राइबेलनि अनगा सोर दं बेनिखायनो बिसोरनि निरापत्तानि बाथ्रा साननांगोन डेभेलपमेन्टनि बाथ्रा साननांगोन बिसोर डेभेलप जायोबासो बिसोर निरापत्ता मोनोबासो आसामा डेभेलप आसामा रैखाथि दङ बेखायनो हाजोआरि ट्राइबेलफोरनि थाखाय 6 शिड्युल बै समावनो Karbi Anglong in 6 schedule, Dasan separate state, Guru separate state, Waman, Mizo put in 6 schedule, Khasi put in 6 schedule, Naga put in 6 schedule, Urna Soli put in 6 schedule, Tipuri put in 6 schedule, Muni put in 6 schedule, Hazari tribal put in 6 schedule, Zoom, Haini tribal put in tribal, Bell and Block, Kalamari London, popular Golden Basement. Zoom Piafe, with tribal Bell and Lokama. बे ट्राइबेल बेलेन दङा मा अबस्थायाव दं ब्लक बानायबाय जोंल' मोनदों नामा बे ब्लकनि डेभेलपमेन्टनि सुबिदाखौ बेल बानायबाय मुसलपुर सार्केल अफिसाव थां सोरनि सोरनि हा नामजारि दं तामुलपुर सार्केल अफिसाव थां सोरनि सोरनि हा नामजारि दं दिनै फैसा लायै फैसा मण्डलफ्रा हा नामजारि होगासिनो बहा ट्राइबेल बेलेन दं बहा ट्राइबेल बेलेन दं होनबा ट्राइबेल बेलेन दं जाना जों आयेन बानायगोन बे हाया जोंनि जों आयेन बानायगोन जों सेन्ट्रेल इउनिभार्सिटि नांगौ जों आयेन बानायगोन जों आयेन माने इन्डियान इनस्टिट्युट अफ टेक्न'लजि आइआइटि नांगौ जों आयेन बानायगोन जोंनो इउनिभार्सिटि नांगौ सेपारेट जायोबासो खालामनो हागोन बेनिखायनो दालाय दासा मानो दानफायबाय थानो गुदियावनो दानि होननानै बर'फ्रा सेपारेट स्टेट डिसिसनखौ लादों आरो बिदिनो साक्सेस जायाखै बे जाफुङाखै बेखायनो बिथाङा बुंदों मिडियायाव बुंदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों मिटिंफ्राव स्पिच होदों भारत सरकारखौ बुंदों आसाम सरकारखौ बुंदों जे जों बड'लेण्डखौ मुम्बाइआव बियाखै जों बड'लेण्डखौ दिल्लीयाव बियाखै जों बड'लेण्डखौ चेन्नाइआव बियाखै जों बड'लेण्डखौ गुवाहाटीआव बियाखै जों बड'लेण्डखौ जोंनि हायावसो बिदों जों जेराव दं जों बेयावसो बिदों आरो बे हाखौ जोंनि आजै आजौनिफ्राय मोनदों नंखाय नंदोंबा गोथै बारियाव थां होननानै बुंदों बिथाङा गोथै बारियाव थां बिनि बेयाव फबनाय हारा बेगेंफोरखौ जावखांना लाबो आरो बेखौ टेस्ट खालाम फरेनाव लांनानै बे हारा बेगा सोरनि सावथालनि नङा हारसानि नङा रावनिबो नङा बे हारा बेगें आबै आबौ बर' फिसाफोरनि बेयावसो जों रायजो बेयावसो बड'लेण्ड बिदों जों रावनिबो हाखौ बियाखै बिथा स्पष्ट खालामनानै होदों दा बेनिखायनो एबसुआ सोमावसारदों एनडिडिआ सोमावसारदों बिएलटिआ सोमावसारदों दिनै गोबां आफादफ्रा सोमावसारदों थांखिया एखे आसामखौ बुखारनानै बर'फोरनि थाखाय रायजो मोननांगौ जाफुङाखै खिन्थु आन्दलना जाबाय थादों टाइम एन्ड सिटुएसनखौ नायनानै रायजोफ्रा सानदों जानो हानाय इलेक्सना जेनबायबाय मानो सिरि थाखै होथानोसैलाय आन्दलन सानदों जानो हानाय सरकार गोदान आन्दलन खालामनानै मा जानो आन्दलन खालामाबाबो रायलायनायखौ बायगोन खोमा गुरुत्व बायगोन खोमा नायथ'दों सरकाराबो गोदान मिडियायाव होनानै होबाय जे थाबैनो जोंखौ बड'लेण्ड होननानै रायलायनायखौ लेंहराखै बेखायनो जों दिनै आन्दलन हाबाफारि लादों दिनै जों काश्मीरखौ बुखावनानै लादाख खालामनायखौ स्कप लानांगोन जों लादाख जानो हायोबा बड'लेण्ड मानो जानो हाया तेलेंगाना जानो हायोबा मानो बड'लेण्ड जानो हाया जों बे स्कपखौ लानांगोन बेखायनो जों फिन सोमावसारनाय हाबाफारि लादों दा नोंथांमोन झारखान्डआ बोरै जाखो दा नोंथांमोन उत्तराखन्डआ बोरै जाखो दा नोंथांमोन छत्तीसगढ़आ बोरै जाखो दा नोंथांमोन तेलेंगानाया बोरै जाखो दा नोंथांमोन लादाखआ बोरै जानो नागिरखो जानो नागिरनाया जानाया जोंनि बायदि हाजार हाजार मानसि गावथारजानाय 50 बोसोरनि बारा आन्दलन खालामनानै जायाखै नंगौ तेलेंगानानि आन्दलना बिराद गोबाव जाबाय किन्तु ब्लाड सेभ जायाखै मानसि थैयाखै किन्तु तेलेंगानाया जालांबाय मानो बेहाय पलिटिक्सनि थाखायनो सेपारेट स्टेट जादों राजनितिनि थाखायनो तेलेंगानानिफ्राय
separate state digrapra burjayam thilo Jharkhand prai separate state digrapra burjayam thilo Chhattisgarh prai rajya digrapra burjayam thilo Uttarakhand prai separate state digrapra burjayam thilo Bharat Sarkar